आं दिनै मोनब्रैबो डिस्ट्रिक्टनि XBLT खौ आं दाथियै बुंदों जे जोंखौ थगायदों ओरैबायदि जौ लोंहोनानै बेदर जाहोनानै जोंखौ ओरैबायदि फाग्ला खालामबाय जोंनि बिथांमोनखौ जोङो जेलाव हरगोन आरो बिथांमोना जेल जानांगोन न' गोजौआव थांनांगोन बिथांमोन होनबा बे BTC खौ जोंसो लाबोदों बे हाग्रामानि बिफानि सम्पति नङा बियो हाग्रामानि बिफाबाबो जोंजों रैखा गैया बे क'क्राझारनि सेन्ट्रेल पार्टी अफिसनिफ्राय UPPL पार्टी अफिसनिफ्राय जे जोंनि मोनब्रैबो डिस्ट्रिक्टनि XBLT फोरनिसिम आं मोनसे मेसेज होनो नागिरदों जे थांनाय 18-19 आव जोंनि XBLT खौ ओरैबायदि अयनाय खालामदों अमानबीय माने खामानि मावदों जोंनि XBLT चेयारमेनफ्रा जेरै सेन्ट्रेलाव दङ मिस्टार जनमोहन मुसाहारि आरो जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्टआव दङ सनेश्वर बसुमतारी आरो मोनथाम डिस्ट्रिक्ट दङ चिरां बाक्सा क'क्राझार बे मोनथाम डिस्ट्रिक्टनि चेयारमेनखौ आं मिथिया किन्तु जोंनि XBLT फोरनि नामाव एक्स ग्रेसिया बेयाव बाय नेम फैसा बख'नानै मा खायदायै बख'नानै जाखो बेखौ ओरैबायदि आसरित माने ओरैबायदि अमानबीय खामानि मावदों बिथांमोना जे बुंनानै बिथांमोननि माबाखौ माने बुंनो जेबो भाषा गैया तारमाने आं दिनै मोनब्रैबो डिस्ट्रिक्टनि XBLT खौ आं दाथियै बुंदों जे जोंखौ थगायदों बेनिखायनो BPF निफ्राय ओंखारबोनांगौ जोंनि बे XBLT फ्रा ओरैबायदि थगायदों जे दिनै आङो जुदि मिसा खोथा बुंदोंबा गाबोन बिथांमोना आंखौ डिफामेशन केस होनो हागोन बेयाव गथै थयथ दङ जे फाइल नाम्बार इस्यु नाम्बार सेंक्शन नाम्बार गासिबो दंजोबो बेनिफ्राय चेक नाम्बारबो दं बेवहाय किन्तु जोंनो फैसाखौ एकाउन्टआव सोआखै बेखौ बेलेग खायदा खालामनानै बेंकजों बिसोरो मोनसे जुरित दङ आरो जोंनि लिडारफोर XBLT नि चेयारमेन जनमोहन आरो बे सनेश्वर बिसोरो जुरित दं बेवहाय ओरैबायदि जोंखौ थगायदों आरो जोंखौ ओरैबायदि मुर्गा बानायदों आरो जोंनि मानसिफोरखौ आरो दाबो बिथांमोना फैसा मोनगोन होननानै थगायगासिनो दङ ओंखायनो आं बिथांमोनखौ बुंदों खावलायदों जे BPF पार्टी रुलआ ओरैबायदि जोंखौ थगायबाय ओरैबायदि जौ लोंहोनानै बेदर जाहोनानै जोंखौ ओरैबायदि फाग्ला खालामबाय जोंनि XBLT फोरखौ ओरैबायदि मुगैथावना जघन्य खामानि मावदों एन्टि ससियेल खामानि मावदों जों बिथांमोनखौ गारा बिथांमोनखौ जों गासैबो तदन्त खालामनायनि उनाव बिथांमोनखौ जोङो जेलाव हरगोन आरो बिथांमोना जेल जानांगोन न' गोजौआव थांनांगोन बिथांमोना ओरैबायदि मावजिनि बारलाय नेवलायनि बारलाय बिसोरो बिथांमोना ओरैबायदि जोंखौ थगायदों बिथांमोना आरो दाबो ओरैबायदि दादागिरि बिसोरो माने जोंखौसो उल्था दम होबावो जे BPF आव थानांगौ जोङो आरे मा खोथा बेलाय बिसोरो जोंखौ बेबायदि बुंनायनि अधिकार गैला मानोना जोङो BPF आव गैला मानो होनबा बिसोरो BPF आव थानानैनो जोंखौ बिसोर थगायगासिनो दङ ओरैबायदि जघन्य खामानि मावदों बिथांमोना आङो गुरैयै खावलायहोदों मोनब्रैबो डिस्ट्रिक्टनि XBLT फोरखौ खुनु बिसास खालामनाङा आरो BPF आ जेनेबा फैगोन बाराव जेनेबा देरहाबायानो देरहानायनि उनाव बिथांमोना जोंनो होखाया आरो माब्लाबाबो होनाय नङा आरो बिथांमोना जेबो मावनो हाला बे सैथो खोथा आरो बेल' नङा दिनै जोङो जोंनि थाखायल' मावाखै दिनै जोङो रायजोफोरनिसिमबो जों मोनसे मेसेज होदों जे रायजोफोरखौबो गोरिब गुन्द्रा दरिद्र मानसिखौ बिथांमोना ओरैबायदि थगायदों गासैबो फैसाखौ साप्लाइआव लांनानै ओरैबायदि रेट बारा बारा हमनानै पार्चेस कमिटिया ओरैबायदि रेट बारा बारा हमनानै फैसाखौ लुथिनानै जादों जोङो दिनै PNRD आरो पन्चायत WPT NBC मोननैबो जोङो अफिसाव डाइरेक्टर अफिसाव जोङो दिनै बिनि गथै थयथफोरखौ मोननो थाखाय जोङो दिनै RTI मारिदों बेनिखायनो जोङो रायजोफोरनिबो मावदों आरो जोंनिखौथ' जाबाय जों आफसुस गैला थेवबो जों हगारा आरो जोङो नैबे रायजोफोरनि जिथुनिखि थगायनाय WPT NBC आरो PNRD बे जि बुस्थुखौ साप्लाइखौ WPT आव होदों बे बुस्थुखौनो सेम आरो PNRD आवबो साप्लाइ होयो ओरैबायदि बिसोरो बबेबा बुस्थुआनो रिसिभ जाया आरो ओरैबायदि हाइ रेटआव हमदों बिसोरो जि बुस्थुआ मेडिकेटेड मस्कुइट नेट जिथुनिखि मुस्रि जि बुस्थुआ 200 थाखायाव मोननाय 250 थाखायाव मोननाय बे बुस्थुखौ 1500 1100 1200 बेबायदि रेटआव बिसोर साप्लाइ होदों होमबा बिथांमोना ओरैनो बे फैसाखौ ओरैनो अभार एक्साइज हमनानै बिथांमोना राननानै जादों बे राननानै जानाय अफिसार्स पलिटिकेल आरो बे साप्लायार बिथांमोनखौ जों केस होगोन बै थयथ'आ फैनाय लोगो लोगो रायजोफोरा नोंथांमोना नेनाल' था जों बिथांमोनखौ जों केस होगोन माने अभार रेटआव बिसोरो मालखौ साप्लाइ होदों मोनसेबो जों गारा मानो होनबा बे BTC खौ जोंसो लाबोदों बे हाग्रामानि बिफानि सम्पति नङा बियो हाग्रामानि बिफाबाबो जोंजों रैखा गैया बिथांमोना दायो बेसेबां बारल'खाथोंसै आरो साननैसोनि उनाव बिसोरो न' गोजौआव थांगोन थाङा नायबानो जाबाय माबाफोर सोंनो गोनां दंबा सोंनो हागोन आरो बे बिसायख'थिया जानो फैगासिनो दं बांद्राय सम गैलिया रायजोफोर माबा खावलायनो गोनां दं नामा नोंथांनिफ्राय रायजो राजाफोरखौथ' आं बेखौनो खावलायदों जे मेगनजोंनो नुखादों आरो 17 बोसोर एक्सपिरियेन्स मोनबोनाय दिनै BPF सरकारा ओरैबायदि गाज्रि माने ओरैबायदि लुन्धन खालामदों जेनेबा हमना ला मोनफ्रोमबो एरियायाव 40टा समस्तियाव जेनेबा दानि जिथुनिखि BPF पार्टी रुल बिथांमोना LED फान्ड मोनो लकेल एरिया डेभेलपमेन्ट फान्ड बे फान्डजों मोनसेबो खामानि मावाखै बिथांमोना होमबा मा हिसाबाव बिसोर गामियाव थांनानै दिनै भट बिनो थाङो दिनै गोबां रायजो राजाफ्रा मिथिबाय बेखौ मिथिनानै दिनै बिथांमोनखौ कुइसन खालामनाय लोगो लोगो बिथांमोना दा गामियाव हाबनो हायाखै बिथांमोननि MLA MCLA EM सासेबो गामियाव हाबनो हायाखै बर' गामियाव बिथांमोनखौ दिनै कुइसन खालामदों
LED फान्डजों मावाखै आरो बिथांमोना मोनसे दंबावो SCA फान्ड स्पेसियेल सेन्ट्रेल एसिस्टेन्ट बेजोंबो मोनसेबो खामानि मावाखै गासैबो कमिसन जादों आरो बिथांमोना दिनै साननानै नाय मानसिफ्रा बुजियाखै जोंनि रायजो राजाफ्रा खोब अभाबाव दङ गोरिब गुन्द्राफ्रा 500 थाखा 100 थाखा मोनबानो मोनगौबा बिथांमोननि खाथियाव साफैदों आं खावलायदों बिथांमोनखौ बे 500 थाखा 100 थाखायाव बिथांमोना खुनु फैदो थांनाङा BPFनि खाथियाव मानो होनबा बिथांमोननि खाथियाव थांनाय माने नरकआव थांनाय बेनिखायनो आं गासैबो रायजो राजाफोरखौ खावलायदों जे एइबार जोंनो परिबर्तन लाबोनांगौ सोलायनायखौ लाबोनांगौ बे बाराव UPPLनो भट होनानै देरहासार खालामनानै जों गासैबो 15 थारिखआव जों सरकार दानायखौ जोङो नुनो मोनगोन जे फिसा फिसा मोनसे हिंसायारि जाथाय जागासिनो दङ अफिस सावनाय जागासिनो दङ UPPनि अफिसखौ सावनाय जागासिनो दङ मा बुङो थारमाने बे बुस्थुआव ओरैबायदि जेनेबा गोदोनिफ्राय बिस्रा सभाब दं मारा खाथा डिपार्टमेन्ट बे डिपार्टमेन्टआ बे जनमोहन आरो बे हाग्रामानि डिपार्टमेन्ट बिथांमोनानो दादों बे डिपार्टमेन्टखौ आरो गंनैसो लहा दं बिथांमोनाव बे लहाया बाहेर जाजोबनांगौ बे लहाखौ लानानै दादागिरि खालामो बिथांमोना सासे हमनानै रायजो राजाफोरा बिथांमोनखौ जेलावसो हरनांगौ रैखा गैया बिसोर एबाराव बिथांमोना हिंसायारि खालामो जौ लोंहोयो बेदर जाहोयो मानो खुलिनांगौ बेफोरबायदि बे गिलुबानो मारा खाथा डिपार्टमेन्टखौ इमिडियेट रायजोफ्रा खबर होना बिथांमोनखौ जेलाव हरजोबनांगौ पुलिसनो खबर होनानै आं दिनै क'क्राझारनिफ्राय आं बेखौनो रायजो राजाफोरनिसिम आं गोख्रों मेसेज होदों आरो BPF थानाय लाइमोनफोरखौ माबाफोर खावलायनो गोनां दं नामा सारा खावलायनाय गोनाङा बेनो जे दिनै BPFआव इयुथ माबा BRTFनो बिदिनो केम्प बानायदों जौ लोंहोदों बेदर जाहोदों बिथांमोननि लाइफखौ बरबाद खालामदों आं खावलायदों गुरैयै फंबायमोनखौ जे दिनै बे BPFनि आन्दाराव थानाय आथिं सिङाव थानानै बे हिन्दी फिल्मनि बायदि डाकुफोरजों सासन खालामजानाय बायदि जे जौ लोंदों बेदर जादों ओरै लाइफआ बरबाद जालांदों गावनि देहायाबो नस्थ' जालांदों बिथिं गावनि बेकग्राउन्डआ नस्थ' जालांदों बेफोरबायदि फारसेनिफ्राय नस्थ' खालामलांदों दिनै BPFनि मोनसेबो खामानियानो ससियेलि नङा माने एन्टि ससियेलसो बिथांमोननि खामानियानो बेनिखायनो आं रायजो राजाफोरनिसिम आं दिनै गोख्रोङै बेखौ मेसेज होबाय